ड्राग्सनि बेरेखायै बिजनी पुलिसनि सिग्रोमनाया थाद'नाय गैयालासे सोलिगासिनो दं। बिजनी पुलिसा ड्राग्सजों लोगोसे हमनो हादों सानै ड्राग्स फालांगिरिखौ। खुलुमबाय, बड'सानि स्टुडिय'आव रादाबखौ फरायदों आं सांग्रिला नार्जारिया। दिनै चिरां जिल्लानि गोजाम बिजनीआव सिग्रोमनायजों सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमदों बिजनी पुलिसा। बिजनी महकुमानि पुलिस बिबानगिरि शेखरज्योति रायनि दैदेननायाव सिग्रोमनायनि गेजेरजों हमनो मोनो सानै ड्राग्स फालांगिरिखौ। हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ नलबारि जिल्लानि कटालकुसिनि तपन शील आरो सुनील तालुकदार होना सिनायथिनो हादों पुलिसा। फालांगिरिनि आखाइनिफ्राय ड्राग्सजों आबुं गंसे साबुननि बक्स, गंसे मबाइल फन, नोगोद 12,000 रां बोखांनो हायो पुलिसा। बोखांनो मोननाय ड्राग्सनि बिबाङा 11.70 ग्राम जागौमोन।